गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद गेजेर जनाय दखरा एबसु गेजेर जनाय दखरा इउबिपिअ गेजेर जनाय दखरा आबोफ लोगोसे गेजेर जनाय दखरा बर' हारिमु आफादनि जथायै बानजायनायाव गेजेर जनाय सियालमालि गेलेग्रा फोथाराव 5 आरो 6 मे साननैनि हाबाफारि लाना खुंफुंनो लानाय खुंगा 15थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया दिनै सेथि सान। सेथि साननि हाबाफारि बायदियै जायगा फोसाबनाय गाहाय सायनासालि बेखेवनाय आरो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जानानै थाङो। गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो रामधन जिपिनि आन्चलिक सोद्रोमा मुस्रि तरुण गयारिया। बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफाद एबसु इउबिपिअ आबोफ लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। फारियै गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि बिग्राय खुंगुर बसुमतारी, गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि मथुराज मसाहारि, गेजेर जनाय दखरा खौसेथिनि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मुस्रि हरि बसुमतारी, गेजेर जनाय दखरा दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि मुस्रि कालिचरन बर' बिथांमोना। दानिया फै गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि मुस्रि कालिचरन बर'आ मा फोरमायदों खोनासंनि। गोजोन्थों। गिबियावनो आङो फुंबिलि समनि गोसो गोरबोनिफ्राय रादाबगिरि बुथुमगिरि फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दा जोङो दिनै खुंगा 15थि रंजालि बैसागु फोरबो दिनै सेथि सान। बे सेथि सान बादायलायनाय हाबाफारियाव जोङो गोबां हाबाफारि लादों। जाय हाबाफारिफोरानो जाहैबाय गेलेनायनिफ्राय लानानै मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय आरो बेजों लोगोसेनो जोङो सेंग्रा सिख्लानि हान्जा मोसानाय, बुरैफोरनि हान्जा मोसानाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जों सेथि सानाव लानाय जादों। आरो बे हाबाफारिया जोङो खोब मोजाङैनो जालांगोन होननानै सानो। मानोना 2 बोसोरसोआनो जों गेजेराव गेपिं जानानै थाबाय, बैसागोजों सोमोन्दो गैयै रावबो कर'ना महामारि कर'ना भाइरासनि थाखाय। बेनिखायनो जोङो देग्लायो गुबुन बोसोराव जिबायदि जोङो दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावल' जोङो बैसागु फोरबोखौ खुंनाय जायोमोन। नाथाय जोंनि गेजेराव खौसेथिखौ लाबोनो आरो जोङो गोख्रोंसिनै जोंनि हारिमुखौ फोथांनो थाखाय देग्लायो जोङो खोब मोनसे सिन्ताधाराजों दखरानि गासैबो आफादफोर जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद, लोगोसेनो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' हारिमु आफादखौ जोङो जयै नैबे 15थि खुंगा रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो खुंनो लानाय जादों। आसा खालामो जों खोब गाजा गोमजायै दिनैनि बे हाबाफारिया जागोन आरो फैबाय थानाय गाबोननि समावबो जोङो माखासे हाबाफारिफोरखौ लानानै गोगोमैनो जोङो खुंफुंनो आरो गोगोम बाहागो लानायखौ जोङो नुगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो जोंनाव बेयाव जोङो बुंनो थाङोब्ला फिसा फिसा गामिफोरखौबो हमोबा 60सोआनो दङ। अब्लाबो बेनि गेजेराव जोङो गोगोमै आरो मैखोमै बाहागो लागोनखौ जोङो 20सो गामिया जोङो थांनाय फैनाय राहा लामाफोरा एसे मोजां। बेनिखायनो 20सो गामिया जोंना दिनैनिफ्राय गाबोनसिमहालागै गोगोमै बाहागो लागोन होननानै जों बुंनो हायो। आरो जोंहा रंजानायनि थाखाय जों गाबोनो हारिमु बिलिफाङाव जोङो बर'निनो सासे मुंदांखा फुकन बर' बिथांखौ अदालगुरिनिफ्राय लिंहरनाय जादों। आसा खालामो बैयाव जोङो खाथि खालानि साखाथिनि गासैबो बर' माहारिफोरानो बा बर' फिसाफोरा बा जोङो हारिमुखौ मोजां मोनग्रा गासैबो बर' सुबुंफोरानो फैनानै जोंनि बे हारिमु बिलिफांखौ लोगोसे फुकन बर' मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथांनि खननाय आरो बिथांनि रैसुमै देंखोआव बाहागो लानानै जाहाथे जोङो रंजाफैगोन बाजाफैगोन होननानै जोङो साननानै लादों। आरो